आफायालाय न'आव दंमोन ना गैमारालै? बेदरनि प्लास्टिकखौ सोना लानो नागिरबाय, गैया हाया। थै, आफाया गैयाबा हामगौमोनलै। दानो साला बेदरखौ नुबानो जाना दोनजोबगोन। जोंनो दोनबाबो दसे दनैल' दोनगोन, दानो निथाथारसो। आंथ' जाबाय देनाय, आं मोनजायाबाबो जेबो नंला। आयासो फाख्लाख्लानो खेब्रा गावगायाल' जायो साला। दिनैथ' आफानिया माबाबो गैयालै, डिउटिबो गैया। दाथ' न'आवनो दंखायो। मा खालायनाया मोजां जागोन? आफायाथ' बेदरनि प्लास्टिकखौ नुबा डाइरेक्ट सोंखागोन मा होननानै। आरोथ' आरो बेदर बेदर मोदोमखादो, ओरैनो गम मोनगोन मा लादों मा लायाखै आं प्लास्टिकआव। मा खालायनाया हामगोन दा? फाफि बिफानो बेदर जाहोस्लायस्लाय सैमा मावजिनोनो जाहोगोन आङो, सैमा मावजिनोनो लखबजोबना होगोन आङो। थेवब्लाबो फाफि बिफानो जाहोआ आं, बेदरखौ होआ आङो जानो। दंखायो बै फाफिया न'आवनो, आं मोनथिखागौ, रायज्लायनाय रखम खोनाखादों आङो। अ नङाबा बेदरखौ अबावबा एरसे खुमाना दोनलांनि र', ओमफ्राय आफाया न'आव गैयाबासो बेदरखौ लांफैगोन आङो। बैखिनियावनो आलायना दोननि र', नैबेयावनो आलायना दोनलांनोसै आङो। बेयावनो थाथोंसै दायो, आफाया थांबा आङो लांफैगोन। सैमा मावजिफोर फैयाथ'? सैमा मावजि फैबाथ' बेदरनि थफ्लाखौ लांखागोन। एह, उफाय गैला दे, आरो माथो खालायबावनो? बै फाफि बिफानो बेदर जाहोस्लायस्लाय सैमा मावजिनो जाहोनायानो साबसिन जागोन। थांसै र', आफाया बाहेरायाव ओंखारलांबासो लांफैसिगोन आं बेदरखौ। ओइ बेदर, नोङो थाथ'दो बेयावनो, आङो दायोसो लांफैसिगोन नोंखौ। जोंहानि थाख्ला बिफाया बाहेरायाव ओंखारलांबासो नोंखौ लांफैनो हासिगोन आङो। आया बेदर लाबोदो होनना मोनथिबाथ' रंजालायगोन बियो, दिनैसो बेदर मोनजासिगोन आरो आयाबो अनाखानानै। बुंनो थाङोबा आइनि खाफालाबो गाज्रिसो, माबायदि गाज्रि हौवाजों हाबा जानायमोन आयाबो। आयाथ' जानो होना जायाखै र', आबैमोनासो हरदोनो हाखु दाखुयै साख्रि आल्ला मोननायखाय। मा जाबावनो? थांसै र', आइनो खिन्थाहैनोसै बेदर लाबोदों होनना। आयाथ' मोनथिबा मार खुसि जाखागोन र' दिनै। सना रांखावरि, Thank you so much, thank you so much. नोङो दि दिनै आंखौ निमाहा होबाय। निमाहा होबाय होननानै आरो बिदि आरो खालायबावनाङा आंखौ। जागोन दे सना रांखावरि। नुदो सना रांखावरि, नोङो आंनो किस बियाबाबो आं नोंनो सिगां सिगां किस हरदो, खथ' अनखायो आं नोंखौ। बाद हो बेफोरखौ, एक्टिंआनो बाराद्राय। एक्टिं खिन्थियाखैब्रा सना, मानो बुजिया? नोङो जुदि आंखौ निमाहा होआमोनबा आङो डिप्रेसनावसो थांसिगौमोन मानसिया। Thanks नोमफा। ओइ सनाया मा एसेबो बुजियालै दै। ओइ सना, एसे सिरि थाथ'नाय, आंनि फिसाजोआ फैदों र'। दे। बेलाय माथो फाफि बिफाया दंआनो माथो न'आवनो उन्दुनानै। बिहासो हिनजावजों रायज्लाय रायज्लाय उन्दुलांबाय खोमा। मानसिया माथो उन्दुलांदों? बेदरखौ लाबबाबो जागौमोन आङो। उन्दुलांदोंना मानसिया, जेबो फात्ता मोननाय नङामोन। र', बेदरखौ आङो लायनोसैयानो खोना र'। उन्दुलांनायावनो खिजानिबा दिनै बाहेरावबा थांगोन ना थाङा, बाहेरावबा ओंखारलांगोन ना लाङा। दा उन्दुलांनायावनो साबसिन जागोन आंनिया बेदरखौ लाबोनो। र' लायनोसैयानो र'। अ खिजानिबा आफाया उन्दुलाङाखैयानो, आंखौ नुनायखायसो एक्टिं देखायफ्लादो खोना। बे नंमारगौबो खोना, एख'नि उन्दुलाङाखै खोना। नाङा दे, दा बेदरखौ लाबोथ'ला आङो, अबावबा मोनजानायसो नङा, जानासो दोनजोबगोन फाफि बिफाया साल्ला। मा जाखोलै साला बालन्दा, दाबो थायाखै नामा नोंनि फिसाजोआ? थांबायलै नै बान्दोर फिसाजोआ, दासो थांबाय। मा रहर सानबाय थानायमोनबा एसेबां गोबाव, दासो थांदो साल्ला। दायो हराव रेडि जाना थाखादे, दायो हराव प्लेनिंफोरखौ खिन्थाजोबगोन आङो। अके सना, अके। थौ थुलु थांसै। दिनै हरमारगोन ना होमबा सिनखौ? अ हरगोन बुंदोंमोन माथो। आब' मोस्रोम आब'आ अबाव थांदो माथो नुवाखै? गावगाया गामियावनो थांबाय थायो, अबाव नुगोन देनाय। मालाय बन खननो थांदों आरो। बन खननो? ओं, बनानो गैया जादोंना। ओमफ्राय आब'आ फैबा जोंफोरखौ नागिरबाय थाबालाय? खिन्थाखादों आङो दहायनो। आब' नङाबा मबाइलखौ लानायानो हामगोन नामा? दखानियानो मालाय एक्टिभ खालायना होगोन। अ सिमखौ ना? अ लाइमोन आब'आनो हागोन बायसि। हायाबोथ' जानो हानाय ना, आजिखालि आरो बेलेग बेलेग जाजोब्बायना बुस्थुफोरा। ओं दे होमबा मबाइलखौ लायथां। ओइ आब' मा जोंहा बनजोंनो ओंखाम संबाय थासिगोन नामा? गेसाव ओंखाम ओंख्रि संनायखौनो मोनजाला नामा? आङो गेसाव संनाय ओंखामखौ मार गोथाव मोनखायोसो आब'। आरो ओरैनोबाबो एसेबां खस्थ' बन खनै खनै संबाय थानांगौ। बेनोथ' जादों र', गेसखौनो बायनानो हामसिगोन नामा? दा इसिंखौबो फाहामनो नागिरदोंमोन, जागोन ना जायाबा, फैसायाबा मिलायहैगोन ना मिलायहैया? मिलायहैगोन खोना दे, इसिं फाहामनायाव बारा फैसा थाङा दे। न' लुथारबासो थांगौमोन फैसाया बुरजायै, दा फाहामनायसोना बारा थांनाय नङा दे। होनबा गेस सिलिन्डारखौनो बायनांसिगोन र'। गेसाव संनाय ओंखाम मोनजासिगोन होनबा जोंफोरबो गोथाव गोथाव। एस माला बायगोन आब' गेसखौ, माला बायगोन? साननैसोनि उनावनो बायनोसै नामा? अ बाय, थाबैनो बाय। जागोन दे, थां बिल्ल' मबाइलखौ लायखां र'। माबा आब', मोस्रोम आब'आबो थांगौमोन खोना जोंजों। नाङा दे, न'आव आरो रावबो गैया जागोन ना। दाखालि नुवाखैमोन जोंफोरो साथामबो सगाव थांनायाव मालायनि बोरमाफोरा फैनानै जोंहानि बानलु फुलिफोरखौ जाजोबना गालांनाया। दे होमबा र', आं लायनि मबाइलखौ। दे लाय। गोबोरखि फाफि, नोङो जेल जानो थाखाय रेडि जाखाना थाखादो। नोंखौ बिबारिया गारा, बोदला लाथारगोन आङो नोंखौबो। बै दिनखालि नोङो जोंफोरखौ जेरैबायदि आलाय आथानि खालायदोंमोन ना, आङो मालाबाबो बावनो हाया। थुदो आब'। ए लाबोबाय मबाइलखौ? आं मबाइलखौनो नागिरना मोनाखैमोन आङो। हे, बै गान्दु सिङावनो दोनदोंमोन माथो आङो। दोनगोन मायाबा गान्दु सिङाव। ए होनबा मायावथ' दोननायमोन आंलाय? इसिङावसो मोनदों माथो आंलाय। आयु माथा गरम नंमारगौथ', दहायो ओंखाम संनायाव लाफाबाय थादोंमोन आं मबाइलखौ। ए थौ थांसै, गोबाव जागोन। थाबायना थांनायनि बाथ्रा ना, मार गोबाव नांखायो। फैसाया थोनायबालाय साइकेलबो गंसे बायनांगौमोन, दा आरो अबाव फैसाया थोनो। थौ उनाव बायनो हागोन थौ। उनाव देनाङो अमा फानबा बायनो हागोन दे। अमा बायनो नागिरदों? अ बायनांगोन, माबा मोनसेथ' खालायथारनांगोन ना, नङाबा फैसाया जानायावनो जोबजोबगोन। अमा बुन्दि बायनांगोन मासे, आरो दाउबो मानैसो बायनो सानदों र' आङो। ए हामगोन दे होमबानिया। थौ थुदो थौ। बा एसेबां गोबाव समनि उनावसो बेदरजों ओंखाम मोनजासिगोन आं दिनै। ओं आयै, बिबारि मोना मोनथिखागौना जोंहा आफायादि बेदर ना लाबोबाबो हारसिं हारसिं जायो, जोंखौनो होआ होननानै, बेनिखायनोथ' हरफादों आयै। मा फिसा, बेदरखौ नोंसा आफानोबो दरनैसो दोननोसै नामा? नाङा नाङा, दोननो मोना। बा जोंफोरखौ एसेबां खोन्थि खोन्थि जाखायो ना बेदरफोरखौ आफाया, आरो नों बेफोरबायदि मानसिनोनो बेदर दोनबावनो नागिरदों। नंगौ र' फिसा, नंनायालाय, नाथाय मानसिया गाज्रिजों गाज्रि जाफानो हायाना। नोंसा आफाया गाज्रिखायनोथ' जोंफोरखौ बेफोरबायदि खालायनो हायो। दा जोंथ' गाज्रि नङाना, बेनिखायनोथ' जोंफोरो बिदि खालायनो हाया। बादहोलै आयै, नाङा दोननाङा, जा दे जादो दे। होनबालाय जानोसै आरो दे जा आयै, अबावबा मोनफैगोन आफाया। आफाया मोनफैबा एकदम महाभारत रामायानो जालायगोन बेयो। नंगौ दे, नंमारगौ। दे आयै जादो माखारै। आयु माथो गोथावथार जादों बेदरालाय। अ आयै, बिबारि मोना मा गोथाव गोथाव संनो रोंखागौसो बासा। नंमारगौ दे, मा टेस्टि जाखादों। आंलाय बेदरखौ मा फिसा माबासो सानदोंमोन, अमा बेदरसो सानदोंमोन। अमा बेदर नङा आयै, दाउ बेदर। बा दिनैसो बेदरजों ओंखाम मोनजाबाय दे। ओमफ्राय माइ फिसा, बिबारि मोना मबाइल बायबायना बायाखै? बायबाय आयै, सिमबो बानायबोनो होखाबाय। दिनै मोनगोन होनदोंमोन, मोनगोन ना मोनाथाय? सिमखौ एक्टिभ जाबानो गायदेमोनखौ कल खालायनो होनिसै आयै। ओं फिसा, थाबैनो कल खालायनानै थाबैनो प्लेनिं बानायनानै थाबैनो बेखौ गोबोरखि फाफिखौ जेलाव होनांगौलै, माने जेल जाहोनांगौ। ओं आयै, बै गोबोरखि फाफिखौ मोनबाथाय आङो आयै बा बारना जोखागोन, एकदम गासिन गासिन बुनानै सेथा खालायना दोनगोन आं आयै। दे बुनो हागोन दे, बै फाफिखौ मोनबा दा मानसिखौ मोनग्रोनो होनाय। ओं बे जादो आयै, आफाया मोनफैगोन, उनावबाबो रायज्लायनो हागोन बेफोर बाथ्राफोरखौ। सारेगामा सल'खौ रोंबाङालै आङो। सल'आनो मार तानखा खननोनो, खेबसे खनबावनि र'। 다 다 사리 가마 바다니사 오이 다다 다다 니샤 니샤 헤이 바다니샤 바다니샤 헤이 헤이 하하하 헤이 헤이 허르 허르 하 다이 사리가마 솔라 비디문나 아니야 바라드라이 자다이 끝날래 로고라। आङो ओरैनोबाबो क्लासिकेल सल' सिम्पोल सिम्पोल सल'फोरखौ मोसानोबो रोङा, खननोबो रोंखाया। आङो खिबु सोमावनाय डान्स सेक्सि डान्स बेफोरखौसो हायोलै। बै रगरा न'आव बेसे थाबाय थानोलै आरो गरमथारबो गामियावनो एसे ओंखारलांनि र' बार सार जाहैनो। अलाला अलाला सुनाना सुनाना आङो सिख्ला देरथारबाय। ओइ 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 ओइ। बा बेदर थानायखाय गोरनायालागै जाबाय दे दिनै। बिबारि लाहानियावबो जाबोबाय, न'आवबो जाबाय, खेबनै खेबनै जाखाबाय बेदर थानायखाय। भगबान इसोर रायखिया दे आफाया मोनफैयासै। ओंखाम जाफुनाय टाइमावनो जुदि आफाया मोनफैना होबा मा जागौमोन देनाय, बेदर मोनजानाय रखम मोनगौमोन। अ नोङो टिभि रुमावसो दंफैयो? ओंलै आयै, टिभि रुमाव एसे थान्दालै, बेनिखायनो एसे जिरायनो फैबाय आङो। टिभि नायनोबो टिभियावथ' रिसार्जखौनो सोखायाखै दाहालागै। माथो खालायबावनो नोंसा खेबफ्रा बिफाजों। बा मा फिसा दिनै बेदर मोननायखाय ओंखामखौ ग्लाम जाथारदोंलै आङो। आङोलाय आंबो खेबनैबानो जाबाय। ओंखाम जाफुनाय टाइमाव आफाया मोनफैयासै दे, रैखा न' आयै। ओं फिसा, ओंखाम जाफुनाय टाइमाव मोनफैबाथ' मा जागौमोनबा, बेथोनोबो गावा जाजोबना दोनगौमोन खोना, ओरैनोबाबो रायख'थार मानसियानो। दोनदोंना साला जोंफोरजों एसेबां गोथाव बेदरखौनो दोनजायासै। गावगायनि स्वभाब सरित्रफोरा मोजांबासो दोनजागौमोन, दा मोनदोंना दोनजायाखै जोंजों। नंमारगौ दे फिसा, गावगाया जुदि मोजां मोनबा जोंफोरजों बिदि खालायजागौमोन ना। माबा मानसिखौ नुबानो माबा आङो रागासो थिर थिर जोङो। माथो बुंबावनो फिसा, मानसियानो बुहुद सोलायलांबाय, आगोलो बिदि नङामोनथ'। आयै, आफानिया गुबुन हिनजाव गोसथोनाय दंबावो, बेनिखायनोथ' जोंफोरखौ सैया। आयै, आं नोंनो खिन्थानो सानो, नाथाय आं नोंनो खिन्थानो हाया। खिन्थाबा आरो आयै नोङो सिन्था खालायबाय थागोन।